खुलुमगा दाखु बुक सॉन्ग सारे kaham जतननो आं दिनेश देबबर्मा त्रिपुरा पीपल फाउंडेशन नि डायरेक्टर तेवैसा हा नरनित बसखाङाव फाइका एनाउन्स खायनायनि बागै जेचिनि हा बुबाग्रा December 16, 2024 आव तेवैसा बेंगलोर हास्तेव फाइ दंगो चिनि त्रिपुरा साराव मालायनि बागै त्रिपुरा सा थानसानि मारिनो तेवैसा फुनुंनानि बागै जों वाइसा प्रो खायमा हाइ दाबो तेवैसा गोबां खाय कटर खाय कटर मा खाय जत्तो त्रिपुरा साराव थानसा खाय फुनुपिनाय ए चिनि थानसानि मारि बस खराखनै खायले जंनाय ओ December 16 ना जों एडवांस ट्रेनिंग बो पाले लायजंनाय ट्रेनिंग फर्स्ट टाइम आउट ऑफ स्टेट ओ पाले जागे तंगो पाले जंगना थाङै तंगो December 16 ओ एडवांस ट्रेनिंग कइजो जत्तो त्रिपुरा सा बेंगलोर तंगनाय रखनो जत्तो मानजंनानि बागै अबनि बादे चिनि त्रिपुरा नि जे स्टूडेंट्स रक जे त्रिपुरा सा स्टूडेंट्स रक जे परे तंगनाय रनि बागै एकदम खबर काहाम कतमा काहाम बरनि बागै TISF नि फॉर्मेशन जों बेंगलोर खलाय रेजाकनाय ताकि बरमनि जेसेबां प्रॉब्लेम गाङै चिनि TISF नि ति स्टूडेंट रक नि बागै काहामखाय सामंखलाय मारनि थै सो फाइबे दाखु सम जत्तो त्रिपुरा सा बेंगलोर तंगनाय रक जतनो कइ जावो सेंट पैट्रिक चर्च MG रोड जतनो फाइबेडी December 16 प्रोग्राम स्टार्ट अंगना 11टा 12टा नि सिमे जतनो कइ जावो तेवैसा फाइबेडी जतनो खुलुमका हामबाय थानसा